खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि फुंजा स्वर्गियारि। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों। आंनि बे खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला गावनिनो आंगो फंबाय होननानै आंखौ निमाहा होगोनखौ आं गासैनिसिमबो मिजिंथिबाय। खन्थाइखौ आंनो लिरदों आरो खन्थाइखौ आंनो सुजुदों। खन्थाइनि मुङानो जादों मुंख्लं जोहोलावजो। बिदिब्ला आं खन्थाइखौ जागायनोसै। दाबोनो बावनानै थाङाखै मुंख्लं जोहोलावजोमोननि जिउ सोलेर थैजों हारि माहारिखौ सिबिनायखौ, दाबोनो बावनानै थाङाखै मुंख्लं जोहोलावजोमोननि जिउ सोलेर थैजों हारि माहारि सिबिनायखौ। बर' माहारिया बर'नि जारिमिनखौ नोंसोरनो जोंनि सिनायथि, दाबोनो दङ थांनानै नोंसोर जोंनि गोसो गोरबो सोलेराव। बुहुमाव बर' माहारिखौ जोंसार होनानै सिनायथि होलांबाय गोजों जोंथि हाथरखि बायदि सुबुं माहारिनि गेजेराव बर' माहारिखौ। दाबोनो दं नोंसोरनि जिउ सोलेरा बे हायाव गोरोबनानै थांनानै। जों माबोरै बावनानै थांनो हानो जोहोलावजो नोंसोरनि हारि माहारि सिबिनायखौ? नोंसोरनि सिनायथिया थांनानै थागोन अराय सम बर' माहारिनि बिखायाव। नोंसोरनो जोंनि जोहोलावजोनि।